थांखि हिसाबै जोंहा मावनांगौ बहुत खामानि दङ तो जोंनि बिटिसि एरियायावहाय दा बुस्थुफ्रा दङ जानो हागौ किन्तु बेयाव मावग्रा टेकनिशियान जेरै हमना लादो जोङो हस्पिटालाव जुदि जों थाङोबा टेकनिशियान गैया मेशिनारि बुस्थुफ्रा दङ जानो हागौ जोंनियावहाय किन्तु बेखौ अपारेट खालामनो हानाय जोंनाव मानसि गैया दा थिग बेबायदिनो एडुकेसन लेभेलावबो जोंहा दिनैनि दिनावहाय गभर्नमेन्ट स्कुलफोरखौहाय बन्द खालामगासिनोसो दङ आरो प्राइभेट स्कुलावसो जोङो माने खामानि जेनेबा जोंनि फिसाफोरखौहाय सोगासिनो दङ दा बेफोरो जाहैबाय जोंनि एडुकेसन आरो हेल्थ बे मोननै डिपार्टमेन्टावहाय फेइलार जागासिनो दं गभर्नमेन्टआ तो जोङो जुदि देरहानानै फैयोबा जों कंग्रेसआ जुदि सरकार दायोब्ला जोङो सिगाङावनो जों बेखौ खामानि मावग्रोगोन जुजिनायाथ' एक्सुअलि मोननै दलजों जिहेतु बिसोरो दा BPF आरो UPPL ज'आनो नैबे जोंनि बाहेरायावसो बिसोर आलदा आलदा बुंगासिनो दं किन्तु गोजौ लेभेलावहाय बिसोरो ज'यैनो दं BJPनिनो मोननैबो आगदा आरो आगखि तो जिहेतु बिसोरो मोननै दलजों जिहेतु ज' नङाबाबो आलदा आलदा नैबे मुहुर्तआव बिटिसिआव आलदा आलदा गेलेगासिनो दं दा बिसोरो सानैजोंनो गावसोरजों गाव मिलायनाय गैलायियाव पाब्लिकआबो दा बुजिबाय जे नैबे मुहुर्तआव जिहेतु बिसोर गावजों गावनो मिलायनो हायाबा नैबे मुहुर्तआव जोंहा मोनसेल' मिलायनो हानाय दल दङ बे जाबाय कंग्रेस दल दा बिनि थाखायनो रायजोफ्रा आसामावबो कंग्रेस रायजो माबाखौ सरकारखौ लुबैगासिनो दं दा बे मुहुर्तआव जोङो इजियैनो जों देरहालांगोनखौ नुहुरदों आरो सिडली समष्टि हिसाबै आङो आंनि समष्टिनि गासैबो नायगिरि बा भटार्स बा रायजो राजाखौ आङो दा गुरै खावलायहरो जिहेतु जोंहा फानिराम ब्रह्म बिथाङा EM अब्लाबो बेनो माने दा आरो MLA नांबावगौ माने बे सासे लुबैसोला मानसि आरो दा बेखौहाय जोंनि पाब्लिकआ बेखौ अलरेडि नाकस खालामगासिनो दं सिङावहाय आरो जोंहा फेरेंगा बसुमतारी बा रन्जित बसुमतारी बिथाङा थांनाय MCLAयावहाय मोननै समष्टियाव गेलेनानैब्लाबो बिथांखौ मानसिनि किसुमान बिथांखौ फसायैनि थाखायनो बै BTC इलेक्सनावनो नागारखादों दा बेखायनो जोङो जोंनि रायजोफोरखौ आं बेखौनो खावलायो दा जोङो यां जेनेरेसननिफ्राय जाहाथे आंखौ सायख'यो आं बेखौनो गुरैयै खावलायहरो